एसे फैदो नोंथांमोना सोरबाफोर दङब्ला सावरायलायनि मोजां गाज्रि खोथाफोरखौ दिनैथ' जोंहा बिटिआर बा बिटिसिआव जोंनि बिटिसिआव नङा होमबा नोंथांमोननि बिटिसिआव जिथुनाखि बर'फोरनि रायजोआव जोंहा भटनि रिजाल्ट दा काउन्टिं जागासिनो दङ काउन्टिं जागासिनो दं दा थार्ड रिजाल्ट फैनो गोनां दं नङा होमबा थार्ड रिजाल्ट फैबानो देरहानायनि लामायाव दंसै आरो सोर जेनगोन सोर देरहागोन बे मोनसे रिजाल्ट दङ गोबाव समनि उनाव दिनैसो फैबाय आं लाइभआव दैथुनबि इउपिपिएल जिन्दाबाद रिजाल्टआ बोरै बोरै जागासिनो दङ कासिका बिटिवाइ हेलौ गुड इभिनिं रिजाल्टफ्रा बोरै बोरै जागासिनो दङ अननानै सोर देरहागोन बायदि खोन्थाहर आंनोबो आंथ' निउसखौ नायनाय जायाखै गोबाव समनि उनाव दिनैसो आसखायनो फैलायबाय आं सुमित बिपिएफ जिन्दाबाद मा होनो कख्लाबारि इउपिपिएल लेट आदसा कख्लाबारियाव मोजां नङा नामा कख्लाबारियाव माबाया इउपिपिएलनि रिजाल्टआ बिपिएफ जिन्दाबादनो सुसेन ब्रह्म दैथुन बि सुसेन लोगोसे नोंथांमोना खबरफ्रा माबोरै दङ मोजां गाज्रि आसा खालामदों बयबो मोजाङै दं होननानै 22 नं कख्लाबारि इउपिपिएल बांसिन मोनना दंथ'यो आदसा 22 नं कख्लाबारियाव ना बिपिएफ जिन्दाबाद बबे माबायाव इउपिपिएलआ बेसे दावखोना दं बबेयाव बिपिएफआ बेसे दावखोना दं बर'फोरनिखौल' खोन्था हारसाफोरनिखौ खोन्था ना अननानै सोरबाफोर मिथिबा बे बिजेपि कंग्रेसफोरखौ बाद दोन बर'खौल' रायलाय ना मा होनो गोबाव जाथारबायमोन नोंथांमोनजों नुजाफैया आं फाननोसो नागिरगासिनो दंमोन चेनेलखौ बायग्रा लोगो मोनाखै लोगोबो मोनबायमोन दामा मिलायैखाय फाननाय जायासै बेसे नांगौ चेनेला मोननै दंखायोना मोननै चेनेल मोननैजोंबो मोनसे गुगोल एडसेन्सआ मोनसेल' नालाय दा डलाराबो 27 ना बेसेबांबा आर्निं जाना दंमोन आं चेक खालामफिननाय जायाखै दा बेसेबांसो जाना दंथाय माबादोंमोन आं 60,000 बिदोंमोन मोननै चेनेलजों मोनसेयाबो 5,000 साबसक्राइबार बारखानाय बेबो आर्निं जागासिनो दं ओमफ्राय हेलौ आदा
नोंनिबा सोर देरहागोन दे आंथ' दा जेबो साननाय गैथ'आ आं निउसबो नायाखै जेबो नायाखै सोर देरहागोनथाय हमनो हायाखै बेराफारसेथिं रायजो राजाफ्रा लोब लोब बिपिएफजोंबो सापर्ट जादों बेराफारसेथिं इउपिपिएलजोंबो जादों दा सोर देरहागोन जेबो बुंस' हाया आरो माखासे फिल्म ससाइटिनि मानसिफोर बिथांमोनाबो इउपिपिएलजों थांदों आरो माखासे ओरैजाय जा बिपिएफजोंबो गोबांथार सापर्ट दङ नङा होमबा दा फाइनाल रिजाल्टआ फैग्रोथोंसै जायखि देरहाया मिथिसिगोन खिन्थु आंहा रंजानो गोनां दं मोनसे पार्टिया देरहाबा ओरैबायदि रंजागोन आं खिन्थु डाइरेक्ट बाथ्राखा बेखौ आं दा बुंथ'आ आरो जै देरहाबाय रिजाल्ट मोनबाय रंजाबाय आङो फेसबुकआवबो रिल्स मोनसे हगारखाबाय आङो मोनसे पार्टिया देरहाबाथाय थिखोना रंजागोन होननानै खिन्थु पार्टिनि नामखौ खोन्थाथ'आ आरो आं रहित फंबायनिबा सोर देरहागोन फोरमायहरदो दे 46.95 डलार जानानै दङ दायो सोरबाफोर चेनेलखौ मोननैखौबो बायोबा माने मोननै चेनेलजों बेसेबां जाना दं आरो डलारा जेनेबा मोननै चेनेलनिजों एसेबां जमा जानानै दंथ'यो मोनसे पार्टि देरहाबा मा जागोन आदा रंजागोन आं फंबाय जोंहा बबे पार्टिया देरहाबा रंजागोन बेखौ उनाव मिथिसिगोन मोनसे पार्टि देरहाबा मा जागोन आदा मा जागोन होनदों नामा ना जागोन गरमनि थाखायनो भिडिअ बानायनो बानानै दं आङो ओरैबायदि निउ डलार 46.97 मोननै चेनेलजों मास मोननै चेनेलजों मोनजाबाय थागोन जायलाङो जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना माबोरै दङ आदाखौ नायबा बिपिएफनि मा होनदों मेम्बार्स बादि नुयो जोंना सनितपुराव बिपिएफ आरो इउपिपिएल दङ गैया नङा दंनायालाय होमबाबो जोंना बिटिआर आरो बिटिसि हाबथ'वाखै फंबाय बिटिआरआवबो गोलैया बिटिसिआवबो गोलैया बेखायनो जों दा गेजेरनि जानानै दंथ'यो आरोना थेवब्लाबो नोंसिनि बिटिआरनिनो बा बिटिसिनिनो जिखुनु बर'फोरनि मोनथाम पार्टि दं नङा होमबा जोंहा बर'फोरनि एपिबि इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोनथाम हान्जानि गेजेराव मोनसे पार्टि देरहाबा रंजागोन आं एम ब्लक फंबायमोननिथिं बबेया दावखोगासिनो दङ आसा खालामदों बे बाराव जायखि पार्टियानो देरहाया मानो आच्चा बिपिएफ ना जायखि पार्टियानो देरहाया मानो मोजाङै मोजां सालायलांनांगौ बर' हारिखौ मोजाङै दैदेनलांनांगौ बर'फोरनि जेंनाफोरखौ फोजोबनांगौ नङा होमबा बर'फोरखौ जाहाथे मेगनाव मोदै दा गबाय दाथों बेखौसो बिराद आसा खालामो आं बर'फोरनि जिखि पार्टियानो देरहाया मानो खिन्थु बिजेपि आरो कंग्रेस जानांगौबा एसे प्रब्लेम जानो हागौ जोंनि अभियासलि माने बिटिआर बर'फोरनि ओनसोलाव आरो इउ आर राइट आदा औ फंबाय
बर'फोरखौ अननांगोन बर' बिमाफोरनि मेगननि मोदैखौ फोजोबनानै होनांगोन माखासे जोबथेसालियाव बिर जोहोलावफोर जोबजानानै दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगोन लाबोआ नङा लाबोदों बिथांमोननि केसा जोबनांगोन नङा होमबा दा कर्ट कासारि गाबाय थानांदों बेस्राफोर न'आव थानानैब्लाबो हाजिरा मुजिरा मावनानै मालायनाव दाहार दुहार लानाबाबो कर्ट थारिख गानांगासिनो दङ ना बिथांमोननि जेंनाफ्रा सुस्रांजानांगोन नोंसोर बबेनिफ्राय नायदों अननानै कमेन्टआव फोरमायहर दे सोर बबेखौ देरहाजानो लुबैदों गाव गावनि साननायखौ गाव गावनि गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौ फोरमायहर दे अननानै बबे पार्टिया सरकाराव फैयोबा मोजां जागोन ना इउ पि पि एलआनो थाबावनांगौ ना बि पि एफआ फैफिननांगौ दाथ' नुहुरनाय बायदिबा गोबां जायगायाव माने बि पि एफआ आग बारायनानै दं जायगा जायगा नङा होमबा बि पि एफ आदसा बि पि एफ ना अनलि बि पि एफ औ बि पि एफआ फैबा साबसिन जागोन नङा होमबा जोंहा साइबाव बिथांनि बायदिब्ला आरो जा एम ब्लक फंबायनि बायदिबाबो आन्दाजाव बि पि एफ फैनांगौ थोद जाम्बा जेखि जाया मा होनदों मोनसे पार्टि सायख'ब्रा मा नोंना जायखि देरहाया बेलाय जोंहा गेजेरनिसोबा नन बिटिआरनि मानसिफ्रालाय आरो नोंथांमोननि बिटिआर बा बिटिसिआवसो सोर देरहायो मोजाङै सालायबानो जाबाय बिटिसिखौ नङा होमबा मोजाङै सामलायलांथों बिटिआरखौ बा बिटिसिखौ अनलि बि पि एफ आदसा जोंनाथ' बुंनो थाङोबा सनितपुर बिश्वनाथाव सान्थि दंबावोसोलै गोबांनो दाबायदियाव बिटिआरफोर हाबसनोबा बिटिसिफोर जायोब्ला गोबां दाङाबाजिसो सोमजिगोन जेरै दा नोंथांमोननि बिटिसि हालामाव बा बिटिआर हालामाव गावजों गाव गोबां दाङाबाजि सोलियो बेफोरबायदि प्रमदआ सिगांबो मा होनदों मेजरिटि भट मोनाखै आदसा मोनखायाखै प्रमद सार हाग्रामा सार बिथांमोनहा माखासे राइट हेन्ड लेफ्ट हेन्डआबो गाज्रि खालामो पार्टिनि लिडारफोरखौ बिथांमोननि आगदा आखाइ आरो आगसि आखाइफ्राबो बिथांमोना किसुमान मोजां मावनो सानब्ला किसुमाना माने दानथेना होग्रा बेफोरबायदिबो थायो ओंखाम जाखांबाय नामा जाखांबाय धनन्जय बसुमतारी फंबाय जाखांबाय जा एडिसन एक्सप्रेस फैदो मस्ट वेलकाम एडिसन एक्सप्रेस नोंथांमोनखौ गासैखौबो दिनै गोबाव समनि गेजेरजों लोगो मोनदों मा ओंख्रिमोन आदा ओंख्रिया माबासोमोन गारि कि साया माबा बेसर ओमफ्राय खुदुना मैद्रुमोन फिलिप हाग्रामा महिलारि सार जिन्दाबाद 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 आदसा सनितपुर ढेकियाजुलिनिफ्राय बिथाङा फिलिप नार्जारि ब्लक एन्टि अखन्दानो माब्रै दं आदा फिलिप मोजां गाज्रि खबर सबर गोबाव समनि उनाव दिनैसो लोगो मोनदों नङा होमबा बयखौबो आखाइ खबजबै आंनि दिनैनि बे लाइभआव बरायनानै लादों
नोंथांमोना सोर सासेखौ देरहाजानो लुगैदों निस्सय गाव गावबाव साननायखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो हागोन। आदा गामिया बबाव नोंना? आंना सनितपुर जिल्ला ढेकियाजुलियाव हाग्रामा सार देरहाबाय नामा? निजिरा ब्लक बिश्वनाथ सारियाली डिस्ट्रिक्ट सानैनि गेजेराव सोर देरहायो? मोजाङै सरकारखौ सान्थियै सलायलाङोबानो जागोन आंनि मतामत। औ नंगौ, जोंनि नन बिटिआर बा जोंनि सनितपुर बिश्वनाथाव जायफोर बिथांमोना जायखि बिपिएफनियानो जा जायखि इउपिपिएलनियानो जा देरहायोब्ला मोजाङै मोजां जिखुनु सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ नायफिनलांबानो जाबाय, एरिया ओनसोलफोरखौ नायफिनबानो जाबाय, बेनो जोंनि मिजिङा। नंगौ, बे सियर बाथ्रा। दा इउपिपिएल पार्टिखौबो गाज्रि बुंनो हाया मानोना प्लास सरकारसो नालाय। औ नंगौ, सियर बाथ्रा बेयो। आरो मोननैजों मोनसे जायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जाबाय एकदमबारे। मोननैजों मोनसे जायोब्ला आं दासो हाजोआव आदसा नों दासो हाजोआव सफैदों? हाजोआव दा सफैबाय आरो ना? औ हाग्रामा सार देरहाखाबाय। आदसा बबे जायगायाव बेसे थांना दं अननानै फोरमायहर सोरबा मिथियोबा। बिपिएफ प्लास इउपिपिएल बरिया। बेफोरबायदि जायोबाथ' जोबोद गोजोननाय थागोन आं गोसो गोरबोनिफ्राय। निस्सय ना, जोबोद गोजोननाय थागोन जा बिपिएफ प्लास इउपिपिएल ज' जायोब्लाथ' एलायन्स जायोबाथ' हाबाब बर' रायजोआ जेखौ लुगैदों बेखौनो मोनबाय होननानै सानना लागोन। मिथिबाय ना? एकदम गोसो खुसि जाजोबगोन गासिबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना बेखौनो लुगैगासिनो दं, बेखौनो नागिरगासिनो दं, नङा होमबा? इउपिपिएल प्लास बिपिएफ जमा जाबा आं जोबोद रंजागोन। आंबो रंजागोन फंबाय, आंबो रंजागोन। सियर बाथ्रा बियो। आंबो गोसो बायदि रंजागोन एकदमबारे। हागौ हाया बे बाहेराव मालाय जायगायाव थानानैबाबो ओरैबायदि मिनि खुसि रंजागोन आङो। पार्टि मोननैजों ज' जानांगौबा दैदेनगिरिफोरखौ एकदम आथिं हमनानै खुलुमहैगोन आङो। थांनानै लोगो हमनानै बिथांमोनखौ, हाग्रामा सारखौबो प्रमद सारखौबो आथिं हमना ग्रुप खुलुमहैखागोन आं। बिथांमोना जुदि जमा जानो हायोब्ला दा भगबानासो मिथिगौ आरो बिथांमोनखौ मा खालामो, बिथांमोन सानैनि गोसोआव माबायदि सानलायनाय दङ। सुरेन्द्र नाथ बर' बिपिएफआ देरहानाया रोखा जाबाय बिटिसिआव। आदसा नंगौना? बिपिएफ देरहादों दे, जायखि देरहाया माने सरकारखौल' मोजाङै सलायलांथों एकदमबारे इसोरनि अननायाव आरो ना। मोजाङै मोजां बिथांमोना बर' हारिनि थाखाय साननाय फैथों। सोमखोर बसुमतारी 39 सेरफां आरोना। बिजित पलिटिक्सआव एगेन्स्ट पार्टिनि गोनांथि जायोब्लाबो बड'लेण्डनि पलिटिक्सआव जोंनो एगेन्स्ट पार्टिनि मा होनना बुंदों? मानो गाज्रि बुंनो हाया जाखो इउपिपिएलखौलाय? थांनायाव हाग्रामा 17 मोनदों, नाथाय इउपिपिएलआ 22 था लानानै मानो बिजेपिजों सरकार दायामोन जाखो? आदसा 39 नं 59 सेरफां खोन्थाहरलाय। 39 नं सेरफां दा सोमखोर फंबाय आंखौ मिथिथ'वाखै दै। लिटिल कुमारी ब्लक अभारअल बेसे जाखो खिथाद'। आं रिजाल्टखौनो मोनथ'वाखै, आं नोंथांमोननि बायदिसो जमगासिनो दङ। आं नायाखैनोमोन निउसखौ, नोंथांमोननिसो जमगासिनो दं आङो। आं उन्दुनि र'। आदसा जोंहा मा होनदोंमोन दहाय बिजितआ पलिटिक्सआव एगेन्स्ट पार्टिनि गोनांथि जायोब्लाबो बड'लेण्डनि पलिटिक्सआव जोंनो एगेन्स्ट पार्टिनि गोनांथि गैया डाइरेक्ट बुङो आं। आदसा बिटिसिआव ना? एलबिआव बिदिसो रायलायबाय नामा? लाइभआव बिदिसो रायलायबाय नामा? पलिटिक्सनिसो खोथा रायलायदों। औ
ओमफ्राय आं उन्दुबाय BPFखौ देरहागोन बादि मोनदों आं। आच्छा BPFखौ आरो ना थोद बिदि बेफोरखौ रायलायो नामा LBफोराव? बेफोरखौनो सावरायनो होनना फैखादोंमोन ब्र'। माने आं मिथियाखै नालाय फाइनाल जाबायना जायाखै, डिक्लेयार होबायना होआखै, सोर देरहाखो सोर जेनखो बेफोरखौनो मिथिनो लुगैनानै लाइभ फैदोंमोन आङो। सोरबाफोर मिथिबा अननानै खोन्थाहरदो दे। फेसबुकाव नङा, इउटुबावसो होगासिनो दं। सोमखोर अफिसियेल मस्ट वेलकाम ब्रादार। लाइभआव बोरै जाखो जोंहा दिनैनि इलेक्सन रिजाल्टआ सोरबाफोर मिथिबा अननानै खोन्थादो दे। सोर बेसेबांसिम आगबारिगासिनो दङ, बबे समस्थिनिफ्राय? आदाया हाबा जागोन ना जायाखै? जाबाय फंबाय, मानो जाया जानो, फेमिलि दं आंहा। सोमखोर सोरबायाबा राजा जागोन, जोंहा दुथि होना थैदो फेमिलि गारबोना। आच्छा ब्रादारा इलेक्सन माबायाव दं नामा? डिउटियाव गोलैदों नामा सोमखोर अफिसियेल ब्रादारा? सोमखोर ब्र' जायनि खामानि ब्र', सोमखोर ब्र' जायनि खामानि ब्र', बयहाबो दुखुखा बे बुहुमाव, बयबो गुबुननिखौ नुहुरो मोजां, नाथाय बै सुबुंनोबो नांगौ हाई क्वालिटिनि लाइफ। औ नंगौथारो। ओमफ्राय कुसुम नार्जारि, इनावद हेलौ बाजै गायदे, मा खबर? दुथियाव दं, मा होनो लान्चल' मोनजाबाय दासिमाव, मर्निंनि 6 बाजिनिफ्राय। आयै बेसे खस्थ' होमबा, बेसे जारलानि गेजेरजों दं होमबा, नोंथांमोनासो मिथिसिगौ आरो बेखौ। ओमफ्राय चिरां नं 13आ सोर देरहाखो? सेम ब्रादार, आं नोंथांमोननिफ्रायसो रिजाल्टखौ नेगासिनो दङ। सोरबाफोर मिथिबा खोन्थाहरदो, चिराङाव बेसे थांनानै दं। 13 नं चिरां दुवारावथ' गोबां माने माबा जाबाय थायोमोन ना। सोर दं बेयाव? खाम्फाजों हाग्रामा महिला सारजों ना जेदा जेदिया? हाग्रामा सारजों खाम्फा सारजों जुजिलायदोंमोन नामा चिरां 13 नं माबायाव?
सत्र सिं बसुमतारी येस होनदों आदसा आदसा बिसोर सानैनि सोर देरहागोन बिथांमोना दखानि स्टाइल जिरायबायलै आसोल दखानि स्टाइल ना BJP 05, UPPL 08, BPF 24, Congress 00, others 00. Rihon Daimari, BPF, UPPL Sondon Daimari, BJP 10 plus, BPF 19 plus, UPPL 10 plus. BJP plus 0, BPF 13, UPPL 03, Congress 0, others 0. सोलिफुबाय र' ओमफ्राय सोमखोर अफिसियेल ब्रादारा न'आव जा एसे दं मावना जानाया सुख सान्ति नाथाय सरकारनि दा गुन्दै जानो बे बाथ्रा सैथोलै जा सोमखोर अफिसियेल ब्रादार नों एकदम सैथो बाथ्राखौ बुंदों जोबोद खस्थ' माने खस्थ' गैया सानो मानसिफ्रा नङा होमबा सरकारनि गुन्दै जानायखौ आजादि नुहुरो नाथाय बेसे खस्थ' बेसे माने खस्थ'नि गेजेरजों सोलिनांगौ बिसोरसो मिथिगौ आरो नों मा खालामदों इयाव गासिबो साथामबो खदालखौ लांनो हायामोन खाम्फा बरगयारि UPPL सरन बर' BPF रिहन दैमारि BPF सनन ब्रह्म UPPL BJP 10 BPF 19 UPPL 10 Congress 0 others 1 काउंटिंग जागासिनो काउंटिं सोलिगासिनो BPF 19 UPPL 11 जादों दायो आच्छा दायो ना BPF 19 आव थांबाय UPPL 11 आव
फाइनाल रिजाल्टखौ बेसेबां सैथोमोन 3:23 टाइमा 3:23 मिनिट जाहैबाय 3:03:23 जाहैबाय 4:30 जानो हागौ फाइनाल रिजाल्ट फैनाया 14 चिरांदुवार मा सिरि सिरि आदा आंनावनो नै दङ नोंसोरजोंनो रायलायनानै दिनै लाइभ फैलाबायदां बबे बबे समाजआव बेसे बेसे दावखोखो सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहरदो आं आरो गोबावैनो जाथारबायमोन निउसबो भिडिअबो लाबोनाय जायाखै आरो भिडिअबो नायनाय जाथाराखैमोन आं फेसबुकआवसो नांथाबना दंमोन आं सोर देरहागोन बायदि अननानै खोन्थाहरदो दे कमेन्टफ्राव BPF 11 रादाय बसुमतारी BPF 11 मा जायगायाव ब्रादार BPF 11आ BPF जिंदाबाद रौमान वारी थप थप खोन्थाब्रा उदालगुरि BPF 7 अच्छा उदालगुरियाव BPF 7 ना GN बड' स्टुडिअस जै नांगोल बोरायनि अच्छा नांगोल बोरायनि जैनो फटबट जरायाव सोर दावखोना दं फटबट जरायाव BPF दावखोना दं ना UPPL दावखोना दं आंना UPPL अच्छा UPPL ना निसिमायाव सोर दावखोना दं निसिमायाव सोर थांगोन बायदि निसिमायाव सोर सोर दं सासे फेरेंगा ओमफ्राय सासे सोरमोन गुथाल नार्जारि BJPआ बिटिआर हालामाव सरकार दायोब्ला माबाफोर खहा जागोन नामा सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहरलाय ना मावले जेबो खहा जानाय नङा मोजां जागोन ना खहा जागोन
जाय जाय देरहाबाबो आथिं हेबना मोनजायालै आदा, नाथाय थेवबो जोंनो नांगौ गोरों दैदेनगिरि। राजखान्थियाव सोरबा देरहाबानो बियो मोजां मानसि नङा। काराप्टेड मानसिफोरा बांसिनब्ला कारापसननि दैदेनगिरि आंनो फैगोन। औ बे नंगौथ' आरो। आदा नों सोरजों आदा नों सोरजों खोन्थालाय BPF ना UPPL आदा खोन्थालाय। जोंनाथ' BPF UPPL गैया फंबाय, जोंना नन बिटिआरसो नालाय मागपुराम। जोंना नन बिटिआरसो, जोंना UPPL आरो BPF जेबो गैया माने। जों BTC आरो बिटिआरावबो गोलैया नालाय। दा जोंनाव BTC बा बिटिआर हाबनाय मोनबा गोलैनाय मोनब्ला जों माबा मोनसे बुंनो हागौमोन आरो, नाथाय दा जों जेबो बुंनो हाया। BPF जिन्दाबाद जा जोंसार महिलारिया। फर्टिन नं चिराङाव हाग्रामा महिलारिया आवगायगासिनो दङ। 14 नं चिराङाव UPPL गैला। जा UPPL गैला जा माबाया देब राज। 39 59 शेरफां राजु दाखालसार टाइगार। आच्छा दतमायाव BGPS दावगासिनो दं माथो मनरन्जना। देबरगावआव हाग्रामाया डाउन जाना दं। देबरगाव समस्थियाव खाम्फाया दावखोगासिनो दं। रौता धनस्री समस्थियाव BPFनि आवगायगासिनो दं। होनबा आदाना बिटिआर हाबाखै नामा आदा? गैया गैया मागपुराम फंबाय, जोंना बिटिआर गैया। ओइ ब्र' কি খবর? সম্পক অঞ্জন ডেকা। ভাল বিয়া মাজতে আছে। তোমাৰ কি খবৰ ক? ক'ৰ পৰা চাই আছে আপুনি? সম্পক ব্ৰ'। मिथिसार बसुमतारी। सेक्टरा गब्रायबाय गैला। आच्छा आच्छा। सुजित बहा दाया माने बुजियासै आङो। सुजित बर' फंबाय। बहानि दादायानो? आं सनितपुर जिल्लानि, सनितपुर ढेकियाजुलिनि आरोना।
ओमफ्राय नार्जारि भिडिअ आदाया बिटिआर एबा बिटिसिआव एबारनि सरखार फैखौ सोरखौ नुहुरदों? बिटिआर बा बिटिसिआव नोंथांमोननियावथ' दा नुहुरनाय मथेबा फ्राय जायगायावनो बिपिएफआ आग बारायगासिनो दङ। दा बे हिसाबैथ' दा नैखौ जुदि जथायनानैनो जुदि डाइरेक्ट खालामोब्ला बिपिएफआ फैगासिनो दं। खिन्थु दा लास्ट राउन्डखौसो नेनानै थानांसिगोन जोङो। लाइक दिलु 13 थेंक इउ स' माच। आदा होनबा अबेनि नों? आं सनितपुर ढेकियाजुलिनि माखुराम फंबाय। सनितपुर ढेकियाजुलि। सोर देरहागोन बादि आदा? दा नैखौ नाहरोबाथ' बिपिएफआ थांगोन बायदि जानानै दंगासिनो दङ दानि जिथुनाखि सोलिफुनाय। John Hawk, hi, hello. Hello, bro, hello, hello. If you feel थोका शुलासे अच्छा कैसे हो? मैं 20 में हूँ, अच्छे या बुरा है दोनों का 20 में हूँ। नों बबे मोनसे हानजानि सापर्ट आदा? सापर्टआथ' सुकुराम मा होनना बुंनो, दा जोंनावथ' बिपिएफ आरो इउपिपिएल आनो गैया जोंनि सनितपुराव। जोंना माबाबो हाबाखै नालाय, बिटिसिबो हाबाखै, बिटिआरबो हाबाखै नालाय। दा जोंनाव इउपिपिएल आरो कंग्रेससो दङ। सोर हागोन मिस्टार गब्ला? बेनोथ' जादोंलै ड्रामा शट। नाम चेंज कर दिया, नाम चेंज कर दिया। कौन आप? अच्छा औ। थासारिया बोरै? थासारियाथ' जोंनि सनितपुर जिल्लायावथ' बुंनो थाङोबा मोजाङानो बर्थमान। आदाया एबारनि सरखार फैगोनखौ नोंसिनि एरियाखौ लाना माखौ फार्स्ट मावजानो लुबैयो? जोंनि एरियायावना हा हुनि जेंना प्रब्लेम एक नाम्बारावनो। नार्जारि भिडिअ हा हुनि जेंना दङ। दा हा हुनि समस्याफोरखौ फोजोबनांगोन। बेनि उनाव एरिया ओनसोलफोरखौ नायनांगोन, लामा सामा। दाथ' कारेन्टआ हरनो होननानै खुन्था गारनानै दोनलाबायदोंमोन, दा ससे थांनानै दङ, बाखि थांथ'वाखै। मा जायो? भैया एक चैलेंज करो, सुपर शॉट करेगा। क्या चैलेंज है? आज मैं कुछ चैलेंज के बारे में बात करने के नहीं आया। आज हमारा असम में ना, असम मतलब बोडोलैंड में वोट काउंटिंग है, वोट इलेक्शन काउंटिंग है आज। इसका बारे में मैंने रिजल्ट रुक रहा है। नोंनि बादिब्ला बबे मोनसे पार्टिया देरहानांगौ? दाथ' बेखौ आं मा बुंबावनो। दा बिटिआरनि रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सायावसो नालाय बे बिटिआरनि भटआ, नङा होमबा? दा बेखौ नोंथांमोनासो बिटिआरनि भटार्स हिसाबै नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों बे नोंथांमोननि गोसोआवसो दंसै आरो जोंथ' बेखौ मिथिथ'ला। नोंथांमोना सोरखौ देरहाजानो लुबैदों, नोंथांमोना सोरखौ मोजां मोनो, हाग्रामानि सालायनायखौ मोजां मोनो ना प्रमदनि सालायनायखौ मोजां मोनो, बे नोंथांमोननि सायावसै आरो। दिदि के साथ करो। दाबो कारेन्ट गैया आरो गैया फंबाय, बिजित फंबाय। मणिकान्त गयारि बिपिएफ 23 प्लास बिपिएफ उइल राउन्ड बिटिसि गभ। अच्छा अच्छा
7,614 BPF. Slightly आं नोंखौ UPPL सापर्ट बादि नुदों आदा मा ओंख्रि जाखो आदा नन बिटिआरनि बादिबाबो नन बिटिआरनि बादिबाबो माने BPFआ 4,000 4,193 भट बावखुंग्रियाव 4,940 7,600 गोजौ दं 7,600 गोजौ दं BPFआ दै बावखुंग्रियाव BPFआ 7,600 गोजौ दं ओमफ्राय UPPLआ 3,000 गोजौ दं बावखुंग्रियाव BPFआ 7,600 गोजौ दं ओमफ्राय UPPLआ 3,000 माबानि गोजौ दं 300 गोजौ आदामोननि मा होनो एरियायाव HR आरो P सार सानैनि गेजेराव नोंसोरखौ सोर बांसिन नायहरदों BTC निफ्राय बेखौ सोङोब्लाथ' बिनि गेजेराव मा फिननायगोन जेनेबा हाग्रामा सारनि समावथ' जेनेबा जोंनि दिखियाजुलि सनितपुरखौ हाग्राबारि होननानैसो दोनखादों नङा होमबा बे समावथ' जोंहा BTC हाबनायनि जेबो राहा लामा गैखाया बे समाव हादानसोमोन नालाय अब्ला बे समावथ' फरेस्ट लेन्ड एरियायाव बेफोरबायदि सुबिदा गैखाया दा फैनानै जोंहा नैबे 2020 सनाव बा 20 मायथाइयाव जोंहा BTR प्रमद बर' सारा एकर खालामना लाबोनाय हिसाबै बेयाव हाबथावना मोनसे लामा दंमोन आरोखि दा बेयावबो थालांदों बेनि एसे माने कनफिउस जानानै दं जोंनि सनितपुर दिखियाजुलि रायजो राजाफ्रा माबानि गेजेरजों इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों हाबगोन ना हाबा नैखौ सिन्था जानानै दं आरो लाभ इउ ब्रादार फ्रम बाक्सा बरपेटा रड आच्चा थेंक इउ स' माच जा सुकुराम रामसारि ब्रादार आदा आं नोंनि सेलेब्रेसनाव थांदों आच्चा फेसबुकआव ना थेंक इउ स' माच फेसबुकनि सेलेब्रेसनाव दा ओमफ्राय बै समाव जेनेबा माखासे जोंनि सनितपुराव दालाल दंमोन खिन्थु हाग्रामाया हरा नङा गोबां स्किमफोर हरदोंमोन खिन्थु दालालफ्रा माने गाइड खालामना दोनजोबदों आरो दा बै दालालफ्रा माखासे गैला होननानै बुंजायो आरो दाबायदियाव जिथु मा जायो बेखौ बुंनो हाया आरो जा UPPL फैनायनि उनाव जेनेबा बै बुंनो थाङोब्ला जोङो नोंगौ हाग्रानि मानसिया गैखाला जेब्ला बे सान्थियाथ' जाखादों नङा होमबा प्रमद सारनि दैदेननायाव होननांसिगोन जों बेखौ जेनेबा हाग्रानि मानसिफोरखौ लाबोबाय जेला बा हाग्रायाव गैखालानोबा जेला मानसिफ्रा अब्लालाय सान्थिया जाखासिगोन नङा होमबा BPFनि समाव बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय समावबोथ' उग्रपन्थिफोर गैयामोनबा बा हाग्रानि मानसिफोर गैयामोनबा जोंहा बिर जोहोलाव बिथांमोन गैयाबाथ' उफुद्रुगा जाखायामोन सान्थियानो जाखागौमोन नङा होमबा दा बे गेजेरजों मा होनबावनो जिथुनाखि सान्थि फैबायब्लालाय मोननांगौ मोन्थायफोरखौ मोननांसिगौ होनांगौ बेफोरबायदि थाबाय थानो नाङा जोंहा रुलिं सरकारफ्रा आरोना सनितपुराव बा बिश्वनाथखौ BTRआव सोसननांगौब्ला सोसनजोबनांसिगौ फटाफटनो नैखौ आसा खालामना थायो आरो जों बाखिथ' हा हुनि खामानिखौ मावदों होनोब्लाथ' BJPआसो एसे मावदों जागोन बै बाटासपुर दिखियाजुलि मेन स्टेसन खाथि एफा एनै मावदों खोमा हानि खामानि ओरैजाय बाद बाखि जेथिंबो गैया जेबो गैया फुंनिफ्रायनो रिजाल्टआव
नांथाबगासिनो आंबो आदसा आदसा बिजित ब्रादारा रिजाल्टआव नांथाबगासिनो दे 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 येस होनदों जोंहा रमन हवारि ब्रादारा थेंक इउ स' माच रमन ब्रादार फेरेंगाया मोननै बियाबावबो डाउन जाबाय निसिमा आरो बावखुंग्रि बेयावबो डाउन जाबाय फेरेंगाया BPF सरकार फैमार आदसा बेफोर सिगोनलै आदा आदसा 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 नंगौ आदा थारैनो BPFनि समाव गोबां जाख्ल'नायनि अजद मोनदो जोंनि जायगायाव BPFनि मा होनो सेलाफोरा माबा मोनसे फैबाबो मा होनदों माबा मोनसे फैबाबो गावसोरल' लाबोदों दुखु नांथाव जों जेबो मोनोमोन BPFनि समाव औ मोनामोन होनदोंमोन आं जोंनावसोथ' सानै साथामसो दङ देन्जारखा आरो दा प्रमद बर' साननै दैदेननाय समावबो जोंना मा जागासिनो दङ बे सानै साथामा माने बै साइडजोंनो दंखाजोबो दिखियाजुलि बे टाउनथ' नङा स्टेसन साखाथि बाखाथिनोखा आरो बिसोरो बेथिंनो न' लुबाय हा लाबाय माने फाट्टा हा बायदिसिना बायनानै न' लुना थाबाय दा माने BPFनाबो बे साइडआवनो दङ लिडारफ्रा बेफोरबायदि जाख्ल'ग्राफ्रा ओमफ्राय आरो UPPLनाबो बे साइडथिंनो दङ बुंनो थाङोबा माने पाब्लिकफ्रा जेबोखौनो मोनखाया सुबिदाखौनो बिसोरनि थाखाय गैला फोजोब्बाय $8,334 जुमदुवारावबो BPFआ दावखोनानै दङ जुमदुवार समस्थियाव दै $8,300नि गोजौआव माबाया BPFआ ओमफ्राय UPPLआ 6,000नि एसे गोजौआव बर' रायजो राजाफ्रा गासिबो खौसे जायोबा लिडारफ्रा खौसेथि जायाबाबो जेबो नङा मारै नङा होनना बुङोब्ला बिथांमोना जुदि रायजो राजानि लुबैनायखौ सुफुंनो हायाब्ला बा खौसेथि जाथारनो बायोब्ला रायजो राजाया बिसोरखौ सिक्का होनो हायो मारै होनो हायो होनबा 5 बोसोर जाहा प्रमद सारा सालायलांबाय जुदि प्रमदनि सालायनायखौ बयबो गाज्रि मोनथारदोंब्ला हाग्रामाखौ सुबिदा होदोलाय बे बाराव मोनसे खोथायाव जुदि हाग्रामा साराबो नैबे 5 बोसोरखौ गाज्रि सालायोबा आरामसे रायजो राजाया बोख्लायफिननो हायो नङा होमबा बेफोरबायदि खालामनो हायो जोंनि रायजो राजाफ्रा खौसे जायोबा नाथाय जोंनि रायजो राजाफ्राबो खौसे जाया
बै बैजों खारथिंबाय थाना होयो माने। गाज्रि दावराव दावसि सोमजिदों देग्लायबोथ' बिटिसि इलेक्सनाव नङा होमबा नै दा जानाय दा काउन्टिं खालामबाय थानायनि इलेक्सननि सिगां सिगां जायगा जायगा बुहुद दावराव दावसि जादों सोरजों जादों गावजों गावसो जादों बिदा फंबायनो जालायलायदों नङा होमबा गावनि बिमा बिफाखौनो आखाइ थिखोदों गावनि फंबायखौनो आखाइ थिखोदों गावनि बिदाखौनो आखाइ थिखोदों बेफोरबायदि जागासिनो दं देरहागोना सोरबा सिटआव जिरायगोन सोरबाया नांलायनानै खमलायनानै थैयो गोगो गागा 500 थाखा रांनि थाखाय 100 थाखा साहा खरसानि थाखायनो जोङो गावजों गाव गोगो गागा नांलाय खमलाय थैलायनो गोनां जायो सोरबा बायदिया हस्पिटालाइस जालायदों सोरनिबा लाख थाखानि गारि खहा जादों ग्लास बुख्रुब जादों सोरबाया माबा माबि देख्रेब जादों दा बेफोरबायदि जानो नाङा आरो एक्सुवेलि जोंनि बर'फोरनि गेजेराव माराबो खोन्थालाय नामा आदा मा आंखौ बुजियासै आङो मा खौरां फंबाय
सरि रावबो खोन्थाला नामा आदानो ए रावबो खिथायाखै गैया र' मोनगोन दा रिजाल्टखौ र' जा माखुराम फंबाय बहानिफ्राय नायदो माखुराम फंबाय मा जायगानिफ्राय नायदो नोङो नोंसिना समस्थिया मा गोलैयो गाइस अन्नानै कमेन्ट खालामनानै देलाय प्लिज बिपिएफ देरहाबायलै ब्र' मोन आदसा बिपिएफ देरहाबाय नामा सल्ल' डिफारेन्सआव आवगायना दं बिपिएफआ कुसुगाव बिपिएफआ आरो ना कुसुगाव 16-16 आवगायनानै दङ इउपिपिएलनिफ्राय तो बबे जायगाया बावखुंग्रि समस्थियाव बिपिएफआ 8,600नि गोजौ दं इउपिपिएलआ 6,300नि गोजौ दं इउपिपिएलआ फेरेंगाया मोननै समस्थियावबो डाउन जानानै दङ हेलौ बोरै जाखो आदा जेन दंना फाइनाल जाथ'वाखै दस 11 राउन्डसो जागोन ना दाबो 4 राउन्ड जौखै जायगाथ' दासो 3 राउन्डआव हाबगासिनो दं मोनाहैगोनलै ने 8था 9थासो जाहैनांगौ दा ओरैनो बबे जायगायाव दावखोना दं बबेया 18था समस्ति बिपिएफआ ओमफ्राय इउपिपिएलआ बबाव दावखोना दं 8था दावखोना दंना बिजेपिफ्राथ' गैखाया ओइ बिजेपि कंग्रेसखौ साननानै लाब गैया नङा होमबा बर'निखौ औ बिजेपिया 6थासो मोननो हागौ ना आदसा औ जागोन दे सासेया मोनहैबाय सेरफांगुरि मोनहैबाय सासेया दे औ दे
ए हे नेट पेकआ वारिं फैबायलै गाइस आंहा मा जाबावनांगौ जाखो लाखिथ'नांसिगोन आं लाइभखौ नेट पेकआ गैला 90% फैबाय